ज'ननि गथ'नाया माथो आलदासो ओंखारबाय ज'न खारजि नार्जारिनि गथ'नाया माथो आलदासो गाइसमोन आङो ओरैनिबो नङा आं ज'न आगैखौबो गाज्रि बुङाखै आं फेसबुकाव नुनाय बायदिसो खोथा होनदों आरोना मोनसे फेसबुकाव आं दहाय नुसनदों कि बाव मा लिरदों आं नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो थास' बिबारनि फ्रायबो गाज्रिसिनसो नोंथ' सासे हाबा जाखानाय सासे गथ' फिसा हौवानि बिफासो होनदों आरोना ज'न खारजिया माथो हाबा जाखानायसोनो लोगोफोर आंथ' बेबायदि हाबा जाखानाय होननानै मिथिया आरोना जेनेबा नोंसोर मिथिगौ ना माबा आं बेखौ मिथिया खिन्थु आं दहायसो मोनसे फेसबुकाव नुसननायखाय आं बेनि सायाव भिडिअ लाबोदों आरोना ओमफ्राय मा होनबावदों बाव लाजिया नों सासे बिफा जालायनाय रिलेशनशिपआव थानो नोंखौ मिथियै सोर दंबावोलै बेबायदि होननानै हगारदों आरोना बेनिहाय माबायाव नै बेनि बे भिडिअखौ स्क्रिनशट खालामनानै बेबायदि लिरनानै हगारदों आरोना नै नाय आं बेखौ मोननानै आसरित मोनबाय आरोना ओमफ्राय आं जेबो सानाखै किसिंआथ' थाखायो बयनावबो रिलेशनशिपआव माबा मोनसे एसे बिदि थाखायो जेबो सानाखैमोन ओमफ्राय बे फट'खौ दहाय नुसननानै बे पस्टखौ दहाय नुसननानै आसरित मोनदों आरोना आङो ओमफ्राय कमेन्टखौ फरायना खोन्थानोसै आङो कमेन्टआव मा लिरदों ओमफ्राय बे भिडिअआवनो फट'आवनो सासे मानसिया कमेन्ट हरदों आरोना बेनि बिफा बिसिया बहा थैना थाखो होनना बुंदों आरोना नुयोना नुवा जाखो हिन्जाव गिबिनि बागै खोथा बुंबानो ब्लक खालामना लायो गुन्दा रेन्दासो खोमा साला बेलायनो गाव मालायखौ फोसाबग्रा लाजिनोबो रोङा गुन्दा बेबायदि होनदों आरोना ओमफ्राय मा होनखो औलै आंखौबो ब्लक खालामबावबाय सैथारां एसेबो मालायखौल' बखिनो रोंगौ बे गुन्दायानो बेबायदि होनदों आरोना ओमफ्राय ओरैनो बुंदों औलै ओमफ्राय आंखौबो ब्लक खालामबावबाय बे नङा नैबेसो 3 एकाउन्टखौबो ब्लक खालामजोब्बाय आंखौबो मैयाबो न'नि बाबा लाग्राजों कमेन्ट होनायमोन आं जै हिन्जाव गिबिनि बागै खोथा बुंबानो ब्लक खालामना लायो गुन्दाखा साला नायनोसो हालां मानसिखौ गोबां बखिनोबो हायो दाखुवा बेबायदि होनदों आरो ओमफ्राय जायाखै रिलेशनशिप सिङावनो दंनो ना मोनदों जायाखै रिलेशनशिपआवनो दंनो लाजिनो रोङा बे गथ'नि बिफा जालायना बिदि आरो गुबुनखौ गोबां बखियो बुङो गावहा मानो बिदि बेलाय लंफटिया बेबायदि होनदों आरोना आं बुंनाय खोथा नङा दे बे आं कमेन्टखौसो फरायना खोन्थादों नोंसिनो ओमफ्राय बे हिन्जावखौ गाज्रि भाषा होनबाय आरोना नुखायो आं बे भाषाखौ बुंबाय थाला नुखायो नायनायावनो मालायनि संसाराव हाबखाव लुथिना जाग्रा हाबखावना लुथिना जाग्रा आरोना हिन्जावखौ मान होनो नाङालै बयबो खोनाथों न'खरना मिथिथों अर सावना हो होनदों आरोना आरो गुन्दानो अभार स्मार्टखा होनदों गुन्दायाबो मोनसे नै बेनि हिन्जाव गिबिया जाहैदों असे हिन्जावा जाहैदों बिहामजो रानि फिल्माव बिहामजो रानि पार्ट लानायासो बेनि हिन्जाव जाहैदों बिहामजो रानियावहाय बिहामजो रानि फिल्मावहाय बिहामजो पार्ट लानाया ज'न खारजिनि हिन्जाव गिबिनो गारलायदों ना मादों बेखौथ' मिथिला आंथ' कमेन्टसो फरायदों ज'न खारजि आगै नों नुदोंबा जेबो आंखौ गाज्रि दामोन आं फेसबुकाव नुनायखायसो आं फरायथिनाय जादों आरोना ओमफ्राय मा होनबावदों न'खरना मिथिया नामा
बेखौ आरो बिफा बिसिया बहा थांखो मानो सिरिसो आरो बे गावनि आखलखौ जाय बुङो हिन्जावनि बागै जाय बखियो ब्लगसो खालामखायोनो जन खारजिया ब्लग खालामो जाहैदों जाय बखियो बेखौ ब्लगसो खालामखायो होनबाय बिनि कमेन्टखौ नायल' आदु बान्थाफ्रासो बेजों दं आरो मिथिया खोमा बेखौ बिसोरबो बेबायदिनो कमेन्ट हरनायखौ आं फरायनांसिबाय ओमफ्राय जोंहा जन खारजिया गैया मा बुंखो नोंसोर खोनासंबानो जाबाय खिन्थु बेनि बारै होनाखै आरोना बै किसिंनि फट' भाइरेल जानायनि सायाव बुंदों बेखौ नायबानो जाबाय ओमफ्राय आं जा नुदों बेखौ होबाय आरोना सोर मानसिया हगारदों बेखौबो आं होनानै होथ'ला नङाबा माबा मोनसे दावराव जागोन बायदि मोनदां स' नोंथांमोना नायलांबाय थादो गुड इभिनिं आङो दिनै लाइभ फैनाया लाइभथ' नङा भिडिअ लाबोनाया बेनो दा जितु माबायाव मा होनोमोनलाय बेखौ फेसबुकाव जितु आंनि सोमोन्दै जाय मानसिफ्रा शेयार खालामगासिनो थारमाने बे बुस्थुखौ आं बुंनो सानदों आरो थारमाने नोंसोर आंखौसो बिराद मोजां हाइलाइट खालामना होगासिनो एन्ड थेंक इउ स' माच थेंक इउ स' माच आंखौ हाइलाइट खालामना होनायनि थाखाय दा खोथाया जाहैबाय जाय माबाजों जेनेबा फट' भाइरेल खालामगासिनो बेखौ भाइरेल होना एक्चुअलि भाइरेला माखौ होनो बियो सोरबा मोनखोमानाय बहाबा मोनखोमादों मादों बिदि नङा बेखौ अलरेडि आंनो स्ट'रियाव होनानै लाखादोंमोन नालाय न' इसुस नोंसोर बेवहाय जोलोन जानानै नोंसोरो मेगन सानानै होदों मादों जेबो आं बेखौ माबा साना बे जाहैबाय आङो अलरेडि स्ट'रियावनो आंनो होनानै लाखादों स' नोंसोर जेसेबांखि नोंसोर माबा खालाम स्प्रेड खालाम नोंसोर माबा खालाम शेयार खालाम इट्स रियेलि गुड फर मी ये मेरे लिए बहुत अच्छा है आंखौ हाइलाइट खालामदों बास थेंक इउ स' माच बियो भाइरेल नङा बेखौ जास्ट आंनि स्ट'रियाव होनानै लाखादों नंगौ जों रिलेसनशिपआव दङ खोथाया बे सिदा खोथा नोंसोरो बेवहाय मा होनदों नों मा होनोमोनलाय बेखौ समाज फोसाबग्रा ओरैबायदि गावनि ओरैबायदि माबा भाइरेल जादों मा जादों खोथाया बे नङा दिनै मा थास' बिबार बायदि जाजानो लुबैदों नामा आरे बाबा बेयो मोनसे किसिंसो बे मोनसे किस खालामनायसो बेवहाय खुनु सेक्सुवेलि खुनु जेबो माबा गैया बेवहाय माबा मोनसे किस खालामोबा दे बेवहाय समाजनि मोनसे गाज्रि माबा जागोन बे नङा जेबो नङा बेखौ गासिबो लाभ एन्ड काइन्डआव इउज खालामनो हायो जेबो नङा किसआ जेबो नङा लाभ एन्ड काइन्डआव जों बेखौ गासिबो जों बेखौ इउज खालामनो हायो जेबो नङा नाथिं नोंसोर बेखौ गाज्रि मोनसे माबाजों थारमाने नेनानै दंखायोमोन नामा आंखौ जन खारजिखौ नेनानै दंखायोमोन नामा जे माब्ला मा ओंखारो बेखौ पुरा माने एकदम बिराद गाज्रि माबा खालामगोन मागोन होननानै बिराद नेनानै दंखायोमोन नामा नेभार नोंसोर जेबो खालामनो हाया आंखौ नोंसोर आंनि मोनसेबो बेकग्राउन्ड बा इमेज जेबो गाज्रि खालामनो हाया मिथिबायना जनआ जनखा जननि जायगाखौ रावबो लानो हाया मिथिबाय नोंसोर आंखौ मा साननानै नोंसोर स्प्रेड खालामदों नोंसोर लिक माबा खालामदों बा शेयार खालामदों बे नोंसिनि खोथा खिन्थु बेखौ आंनो स्ट'रि होनानै लाखानाय स' नो इसुस खालामबाय था नोंसोर बिन्दास खालामबाय था शेयार खालामबाय था आइ डन्ट माइन्ड खालामबाय था जेबो नङा थेंक इउ स' माच